खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि मोनसे मोजां खामानि बेबाराव सरकारनि रांजों नङा गावनि रांजोंनो लामा फोसाबनायनि खामानि मावदों दैमारी बिथाङा गामिनि रायजोफोरनो लामा खोना लानो अनसुंथाइ होना मदद होदों आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि विधानसभा समष्टिनि सरकारनि नोजोराव गोग्लैयै गामि सोमलिगुरि आरो बे गामिनि हान्थिग्रा लामानि थासारिया दैज्लां मेसें हाब्रु आरो हाद्रिजों हान्थिनो हायै थासारि जानानै थायो दिनै रायजो नाङैनो सोमलिगुरि गामिनि लामायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीनि हरनाय अनसुंथाइजों लामाखौ खोना लादों मख'नो गोनांदि थांनाय बोसोरफोराव थरसेबो अन्थाइ आरो बाला गोग्लैखौ नोजोर होनानै बिश्वजित दैमारी बिथाङा बे थांखिखौ लानाय जायो होनना मिथिना मोननाय जादों आरो हरखाबै बे लामानि सायाव मेगन नांबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनियाव जाहोना जाहैबाय रायजोफोरनि दुखु जारलाखौ नुना बिथां दैमारिया लामा खोना लानो अनसुंथाइ हरदों बेनिनो दिनै रायजो नाङै लामा खोनायखौ नुनो मोननाय जादों आरो गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा फैनानै बे लामाखौ एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथां हरनाय रांजों रायजो राजा गासैबो खौसे जानानै बे लामाखौ खोना लानायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदों बिश्वजित दैमारी थामहिनबा रायजोनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीखौ लानानै मा फोरमायदों जों खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि आं नैबे जोंहा आसाम आयेन बिभागनि मानगोनां बिश्वजित सारा जिहेतु जोंनि एसे अनसुंथाइ हरदों आं बेखौ गोजोननाय मोनदों मानोना होनबा जोंहा नैबे लामाया एकदम गोग्लैसोना थानाय जों अखा हायोबा जोङो साइकेल बाइक सालायनो हाया दा जों बेखिनि अनसुंथाइ मोननायखौ आं गाहाम नांदो आरो बिथांनिसिम आं साबायखर बावहरदों मानगोनां बिश्वजित सारनिसिम बेसेबां गोलाव लामा बेयो ओरैनो 1 किल'मिटार जागोन जोंना बे रिलिंसिम 1 किल'मिटार आरो दा बेयाव 10 साखादो जोङो डाम्पार मोनबा जोंनो अनसुंथाइ हरदो आरो जोंबो एसे खरसा खालामनानै जोंबो बाय रायजोआनो मावनाय जाहैदों बेखायनो दा जिखिनि एसे मोनदो जों जथेस्थ' माने गाहाम मोनदो आरो आं गामिनि प्रेसिडेन्ट बे सिमलिगुरि गामि गोजोननाय मोनदों बिथांथिं आं जोंनि सिगां बहुद जोङो जेनेबा बिपिएफनि समावबो जों बेखौ हमनो हायासै बेखायनो दा जितु बिथां सारा बिश्वजित सारा जितु माबा हरदों आं बेखौ साबायखर बावदों আমি ৰাস্তাৰ মানে আমাৰ যেহেতু আমি গাঁৱৰ মানুহ আমি বহুত অসুবিধা পাওঁ মানে ৰাস্তাত যেহেতু চাইকেলেৰে হওক বা আমাৰ গাড়ী ঘোঁৰা কিছুমান বেমাৰ আজাৰ বা হ'লে আমাৰ কিছুমান এম্বুলেন্স আহিবলৈ অলপ অসুবিধা পায় কোনে দিছে এইটো বিধানসভাৰ অধ্যক্ষই দিছে কি নাম শ্ৰীযুত বিশ্বজিত দৈমাৰী ছাৰে এতিয়া এই যেহেতু কিমান দূৰলৈকে কাম আমাৰ এইটো হ'ব 4খন মিটাৰমান হ'ব নেকি তেনেকুৱা তাৰপিছত তেওঁক কি ক'ব এতিয়া তেওঁক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব লাগিছে আৰু এতিয়া ভাল লাগিছে যিটো কাম কৰা হয় এতিয়া ভাল লাগিছে বুলি ক'ব লাগিব বহুখিনি জাগাত কৰি আছে তেওঁ হয় কেনে তেওঁৰ কাম কাজ বৰ্তমান ভালে পাইছো ভৱিষ্যতে কি আশা কৰিব ভৱিষ্যতে যাতে আমাৰ গাঁওখন ৰাস্তা পদূলি ভালে হওক আৰু আমাৰ যেহেতু অসুবিধা পাই আছো সেইবোৰ যাতে সুবিধাবিলাক আমি পাওঁ সেইটোৱে আমাৰ ৰাইজৰ ফালৰ পৰা আশা ৰাখিছো सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय
पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।